खुलुमबाय बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों बयखौबो अननाय मोजां मोननाय सिबिनाय गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आं बे समावहाय मोनसे टपिकनि सायावहाय बुंनो हास्थायदों। इसोरा नोंखौ लेंहरबाय। इसोरा नोंखौ लेंहरबाय। मानो लेंहरदों? इसोरा नोंखौ अनो। इसोरा नोंखौ अनोखाय बियो नोंखौ लेंहरबाय। मानो लेंहरदों? मानो जोंखौ आद्रि जाजानो बियो गियो। जिसुआ जायखौ अनो, इसोरा जायखौ अनो बेखौ बियो गोमाजानो गियो। आं जायखौ साबसिन मोजां मोनो आं बेखौ गोमाजानो गियो बादि बेबादिनो इसोरा नोंखौ बांसिन अनोखाय, इसोरा सुबुंखौ अनोखाय बियो नोंखौ लेंहरबाय। मानो? आद्रि जाजानो गिनानै जोंखौ लेंहरबाय। जिसुआ बुहुमाव थानाय समाव बेबादि गावनि सोलोंग्राफोरनि गेजेराव मोनसे बाथ्रा बुंदों। बियो माथाइनि 11:28 माथाइनि 11:28 बिबान गिलिर बाननानै मेंसोनायफोर आंनियाव फैदो, आङो नोंसोरखौ जिरायहोगोन। बिबान गिलिर बाननानै मेंसोनाय सुबुंफोर नोंसोर आंनियाव फैदो, आङो नोंसोरखौ जिरायहोगोन। जिसु ख्रिस्ट'आ गावनि सोलोंग्राफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ फोरोंदों। बुहुमाव थानाय समाव बियो खानाफोरखौ नुहोदों, लेंग्राफोरखौ थाबायहोदों, नुयिफोरखौ नुहोदों, पापजों सेकथाबजानाय, पाप खेमा मोनैफोरखौ बियो पाप खेमा होदों, सैनांनायफोरखौ बियो रैखा खालामदों। इसोरनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो इसोरा बेबादि अनदों। गावनि गोथांनि बाथ्राजों बियो पापफोरखौ निमाहा होदों आरो बियो खानाफोरखौ नुहोदों। बेबादि जिसुआ बुहुमाव थानाय समाव बेबादि खामानि मावदों, बेबादि हाबा मावदों। दा बे टपिकनिफ्राय आं मोनथाम पइन्टखौहाय बुंनो हास्थायदों। जायफ्रा लेंहर जाबाय बिसोरो बोर मोनगोन। 1 नाम्बाराव जायफ्रा लेंहर जाबाय बोर मोनगोन। जायफ्रा लेंहर जाबाय पापनि निमाहा मोनगोन, पापनि निमाहा मोनगोन। 2 नाम्बाराव 3 नाम्बाराव लेंहर जानायफ्रा जिरायनो मोनगोन। 3 नाम्बाराव लेंहर जानायफ्रा जिरायनो मोनगोन। अनलायग्राफोर 1 नाम्बाराव जोङो नायनो जायफ्रा लेंहर जाबाय, इसोरजों जायफ्रा गोसोखांजाबाय, लेंहर जानायखौ मोनबाय, जायफ्रा गनायबाय, फैबाय, इसोरनि अननायखौ बियो मोनबाय। इसोरनि अननायखौ मोनबाय। बे इसोरनि जिउजों बिसोरो दैदेनजानायखौ, इसोरनि जिउजों दैदेनजानायखौ, लिड खालामनायखौ, इसोरनि खाथियाव बिसोरो गुबै बिसा जानो अधिकार बिसोरो मोनबाय। जायफ्रा लेंहर जाबाय। रमनि 8 अध्याय 28 आरो 29 बे मोननै पदखौ जों फरायनानै खोनासंनि। बेवहाय मा होनदों? जोङो मिथिगौ गासैनो इसोरखौ अनग्राफोर बिनि दोनखाजानाय बादि लेंहर जानायफोरनो गाहामनि थाखाय मावफायो होननानै। इसोरा जायखौ सायख'बाय बिबो बिनि बिसा हौवानि समान जानो थख' खालामजाखाबाय। बे बिसाज्लाया गोबां फंबायफोरनि गेजेराव गिबि जानाय बादि। बेबादि रमाव थानाय ख्रिस्टियानफोरनो, इसोरनि बिसाफोरनो पाउला गावनि सिटिकनि गेजेरजों बेबादि बानजायहरदों। जायफ्रा इसोरखौ अनग्राफोर, इसोरनि हांख्रायनायाव लेंहर जाबाय, इसोरजों सायख'जाबाय, इसोरा बिसोरजों मावफायो, इसोरा बिसोरजों थाफायो आरो बिसोरखौ इसोरा गावनि बिसा हौवानि गेजेरजों बियो थख' खालामबाय आरो गावनि संसाराव फंबायफोरनि गेजेराव, सुबुं माहारिनि गेजेराव बियो गिबिसिन बिसाबादि अधिकार जानो हाबाय। जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों बिसोरो गिबिसिन बिसा जानो अधिकार मोनबाय होननानै पाउला रमाव थानाय ख्रिस्टियानफोरनो, बिश्वासिफोरनो
बे गावनो स्टेटिकनि गेजेरजों बे फोरमायहरदों अनलायग्राफोर। 2 नाम्बाराव जोङो जायफ्रा पापजों सेक्टाब जाबाय, जायफ्रा पाप खेमा मोनाखिसै, जायफ्रा मुगै जाबाय, निन्दि जाबाय, सैमाबादि खालामजाबाय, हावरिया दुखुथिया, बिसोरो बेबादि खालामजानाय सुबुंफोरा पापनिफ्राय गोसो सोलायनो टाइम मोनबाय, गोसो सोलायनो सुबिदा मोनबाय, खाबु मोनबाय आरो बिसोरो इसोरनि जिउजों इसोरनि गोथार जिउखौ बिसोरो ओरैनो मोनबाय। दा बेखौ जोङो मोनसे बाइबेल पार्टनिफ्राय जों मिथिनानै लानो। थिनहरजानायफोरनि 2:38 जों फरायनानै नायनो। बेहाय मा होनदों? 38 पेटारा बिसोरखौ होनबाय, गोसो सोलायदो, नोंसोरनि साफ्रोमबो नोंसोरनि पापफोरखौ नागारनायनि थाखाय जिसु ख्रिस्टनि मुङै बाप्तिस्मा होजाथों, अब्ला नोंसोरो गोथार जिउनि ओरैनो होनायखौ मोनगोन। जों बयबो पापनिफ्राय गोसो सोलायनो आरो नोंसोरो जिसु ख्रिस्टनियावहाय बाप्तिस्मा लानायजों नोंसोरो पापखौ निमाहा मोननाय बादि आरो गोथार जिउखौ, इसोरनि गोथार जिउखौ ओरैनो मोननाय बादि, बेबादि थिनहरजानायनि जारिमिन बिजाबावहाय बेबादि बाथ्रा जोंनि गोथार बाइबेला जोंनो फोरोंदों। गोथार बाइबेला जोंनो फोरोंदों। बाप्तिस्मानि गेजेरजों जों इसोरनि गोथार जिउखौ मोननो जोंहा खाबु मोनबाय आरो जों गोसो सोलायनायजों जोंनि पापफोरा निमाहा मोनबाय। जायफ्रा लेंहर जाबाय, जायफ्रा हांख्राय जाबाय, जायफ्रा लेंहर जानायखौ मोनबाय, गोसो सोलायबाय, बिसोरो खाफाल गोनां। 3 नाम्बाराव बिसोरो जिरायनो मोनगोन। माने जिरायनो मोनगोन? मोदोमनि जिरायनाय ना जिउनि जिरायनाय? इसोरा जागायजेननाय 2 जागायजेननाय जेनेसिस चैप्टार 2 भार्स 2 and 3 जागायजेननाय 2 आरो 3 बे मोननै फरावहाय बेबादि बाथ्रा बुंदों। 7 दिनाव इसोरा गावनि गासै खामानिखौ फोजोबदों आरो बियो गावनि खामानिखौ मावजोबनानै 7 दिनाव जिरायदों आरो इसोरा 7 दिनखौ बोर होनानै गोथार खालामबाय, मानोना बियो बे दिनाव इसोरा गावनि गासै सोरजिनाय आरो दानाय खामानि मानिनिफ्राय बियो जिरायदों। इसोरा बुहुमाव गासैखौबो सोरजिनायनि उनाव, बे दिनखौ सोरजिखांनायनि उनाव 7 दिनाव गावनि सोरजिनायखौ बियो नायजोबनानै, सारिगिदिं बियो नायदिंजोबनानै बियो बे दिनफोरखौ बोर होदों। गासै सोरजिजानाय मानिखौ बोर होनानै बियो जिरायदों। ओमफ्राय बे जिरायनाया मोदोमनि जिरायनायल' नङा, जिउनि जिरायनायल' नङा, बेयो जोबनो गैयै इसोरनि गोजोननाय, इसोरनि बोर मोननायनि जिरायनाय। बे जिरायनाय। दा अनलायग्राफोर, जोङो जोंनि साधारन जिउ खांग्राफ्रा, जायफ्रा गोरिब दुखुथिया, खामला मुजिरा, सानफ्रोमबो हाजिरा मावनानै जाग्राफोर, नै बिसोरो साननाय हनायजों, गावसिनि गासै मावनाय दांनायजोंनो सेक्टाब जानायखाय बिसोरो बेबादि गुबुन खामानि मावनो बिसोरनि साननायफ्रा गोरोबहैया। मानो? गाबोन बहाय थाखा मोनगोन, गाबोन बहाय जानाय मोनगोन, गाबोनहाय गथ' गथायनि गाननाय जोमनाय, एडमिसन, फरायनाय लिरनायनि थाखा फैसा हरनांगौ, जों बहाय मोननाय, बेबादि साननायजों बिसोरो गोदोनानै थायो। बैबादि गोदोनानै थानायफोरखौ जिसुआ बुंदों, आङो नोंसोरखौ जिरायहोगोन। आङो नोंसोरखौ मेन्टेलिटि, फिजिकेलि, जिउआरि बिथिङाव, गासैबो बिथिङाव बोर होनानै जिरायहोगोन। जिसुआ बेबादि बाथ्रा बुंदों अनलायग्राफोर। जिसुआ बेबादि बाथ्रा बुंदों। बेनिखायनो बे संसारनि बायदि इसोरनि अननाया नङा। बे संसारनि गोरों गोरा, धोनि, राजा महाराजाफोरनि साननायफ्रा मालाबाबो जों गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय साननो अबसर गैया आरो नायहैनोबो
दुखुफ्राव नायहैनोबो बिसोरहा टाइम गैया मानोना बिसोर गावसोरनि खामानिफ्राव बिसोरो बिजि जानानै थायो नोंनि आंनि थाखाय मालाबाबो बिसोर दान्दिसे सम गैया साननो नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदों गोरिब दुखुथिया हावरिया खाना बेंगा लेंग्रा गासैखौबो जायफ्रा सेक्टाव जानाय जायफ्रा मुगै जानाय जायफ्रा निन्दि जानाय जायफ्रा हावरिया दुखुथिया बालन्दिया रान्दि गासैखौबो अनोखाय बियो होनदों आंनियाव फै आङो नोंसोरखौ जिरायहोगोन बिबान गिलिर बाननायफोर साफ्रोमबो आंनियाव फै आं नोंसोरखौ जिरायहोगोन जिसु ख्रिस्ट'आ बेबादि वेलकाम खालामदों बेनिखायनो जायफ्रा फैबाय लेंहरजानायाव बिसोरो बोर होजाग्रा बोर मोनगोन जायफ्रा लेंहरजानायाव फैबाय पाप निमाहा मोनगोन जायफ्रा लेंहरजानायाव फैबाय जिरायनो मोनगोन इसोरा बेबादि जोंखौ बोर होनो नोंखौ आरो आंखौ लेंहरबाय अनलायग्राफोर बेनिखायनो जायफ्रा जिसुनि लेंहरजानायखौ मोनबाय इसोरनि अननायखौ बियो मोनबाय जायफ्रा जिसुनि अननायखौ मोनबाय बिसोरो पाप निमाहा मोनबाय जायफ्रा पाप निमाहा मोनबाय बिसोरो इसोरनि गुबै बिसा जानो अधिकार मोनबाय इसोरनि गुबै बिसा जानो बिसोर अधिकार जाबाय आरो बियो फंबायफोरनि गेजेराव गिबिसिन बिसा जानो थाखाय बियो अधिकार मोनबाय अनलायग्राफोर हायाव थानाय सुबुंफ्रा हायाव थानाय बिमा बिफाया गावनि बिसाखौ माबादि अनो गावनि बिसाखौ बियो मालाबाबो गोमाथों आद्रि जाथों अयनाय जाथों बेबादि जाथों होननानै मालाबाबो साना गावनि गुबै बिसाखौ बेबादि अनो थिग बेबादिनो जिसुआ नोंखौ अनोखाय जिसुआ आंखौ अनोखाय गासैखौबो अनोखाय बयखौबो अनोखाय बियो आद्रि जाजानो गिनानै बियो जोंखौ हांख्रायदों नोंखौ हांख्रायदों जायखौ बियो गोमाजानो गिदों जायखौ गोमाजानो गिदों आद्रि जाजानो गिदों नोंखौ आरो आंखौ बेनिखायनो बियो जोंखौ हांख्रायदों जिसुआ बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होदों जिसु ख्रिस्ट'नि मुङै गोजोन्थों